जोंनि बे कलबारि गामियाव हाबनाय बारंगाबारिनिफ्राय फैनाय लामाया जोबोद गाज्रि। मानो होनब्ला जाबाय 10-15 बोसोरानो जाबाय। जों दा आं बाराखौ बुंनो थाङा जेनेबा आं मैगं बेफारि मानसि नैबे आंनि बारि बायदिसिना गायो आं फानो बिराद खस्थ' हरनि 7-8 आं मोनफायो नारनानैबाबो रावबो लायनाय गैया। बेनिखायनो खस्थ' मोननानै गथ'फोरखौ बुङो आं लामाखौ एसे खोना ला होनना बिसोर आरो खोआ खोबाबालाय बेसे खोनो। दा रायजोफोरखौ जों ग्रुपनि मानसियानो फैसा खांनानै बाय गारना लानोसै जों खाथिनि मानसिखौ नेबाय थाला। सरकार दानायखौ जों गोदानखौसो लुगैदोंसो बायबायनोसै जों नांखाला बे सरकारखौ जों दा मोजांखौसो लुगैदों नङा होमबा गथ' गथायनि थाखाय। दा नै बेमार आजारनि थाखायबो बहुद खस्थ' मोनबाय जों बेमार आजार जायोबा बानानै बारहोनांगौ दैसाखौ। दैसायाबो रेलिङा गैयामोन खस्थ' मस्थ'यै बनायबाय जेने तेने दा अब्लाबो जों गोदान सरकारखौ लुगैदों आरो। जोङो खामानिखौ बाहायनाय जाबाय जाहाथे जोंनि लामाया गथ' गथायबो थांनो हाया स्कुलाव थांनो हाया मानो हाया बिनि खारनाव जोङो रायजो राजाखौ लानानै एसे एनै फैसा कालेक्सन खालामनानै जों दिनै लामाखौ खोस्रांबाय। खोस्रांनायनि गेजेराव जोंनो लामा नांगौ नालाय दा जोङो लामा नांनायनि थाखाय खाथि खालायावनो दोङो नालाय जोंनि ओनसोल MLA दोङो दा बिसोर थाबाबो बिसोर लामाखौ नायथिंयिनि थाखायनो जोङो गैया। जोंनि बेयाव फैयो फैनायालाय माला बेखौनो लामाखौ फैयो गावनो गारि लानानै थाङो गारि लाना थांनायनि गेजेरावबो नायफिनलाङो ओइ मालाबा बट गायनानै फैदो लायनो बेखौबो जों नुवाखै दा माने बे बटआव माबा उल्थासो गायना दोनबायलायनो दा बेनिखायनो दा जे बे लामाया जानाय नङा ओरैनो मिसाखौसो बुंदों होननानै जोङो दा बेखायनो जों गावनि पकेटनि खरसा खालामनानै जों बे लामाखौ बनायना लानाय जादों। मानो होनबा डाक्टर फाया मायबा मोनसे बेमार सिरियास आजार जाबाबो बेयाव गारि गंसे हाबा बेनिखायनो जोङो बै लामाखौ जों गामिनि थांखि लानानै बानायनाय जादों आरो दा बे खोनानो जोङो आंबो सानबावदो बे आंनि न'निफ्राय बे खोनाखौ आं हारसिंनो गारना होगोन होननानै आंबो बुंबावदोसो लामानि थाखाय जों बेनो थाखाय जों होला जों होनो गोनां दा जों गोदान दानांगो गोदान भट जानांगो जोंनो जों बिदिसो खौसेयाव बांसिन गामि एबा रिबिनिउ सिमलुगुरि गामि बेवहाय बारंबारिनिफ्राय फैनाय नैबे सिमलुगुरि कलबारि लामा बेवहाय बहुद गुबुंले जानानै गोग्लैसोनानै दङ। नाथाय 15 बोसोर एबा 20 बोसोर MCLA बा MLA बिथांमोना जोंनि नैबे थालिबारि हाबनाय गामि बा सिमलुगुरि बेवहाय लामाखौ जेनेबा बिथांमोना होसिगोन एबा होगोन बेबायदि गामिनि रायजोफोरखौ लेंहरनानै थोंजोङै बिथांमोना बा फैगोन सप्तायाव फै बा फैगोन सप्तानि उनाव फै बेबायदि बुङै जोंनि गामिनि बा माइनाव आफाद बा गुबै आफाद बा लाइमोन सेंग्रा बिथांमोनखौ जेनेबा बिथांमोना बेबायदिनो बुरखाय दोनबाय थादों। नाथाय दिनैनि बेलायाव दायो फैबाय थानाय जि बिसायख'थि बा गोदान सरकार दागोन बा बिटिआरनि स्कुप बेखौहाय जों नैबे फैबाय थानाय समाव जों बिथांमोननो जेनेबा जिहेथु जागोन नैबे बिसायख'थिनि बा दोलो बिथांमोननो जोङो देग्लाय बेयावहाय जोङो बिथांमोनखौ गोग्गोमैनो साजा होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा थोंगोर गसंनानै जानजि खाफ्रानानै दङ। दा जिहेथु जोंनि नैबे फैबाय थानाय बिसायख'थि बा UPPL हान्जा बे गोदान सरकार दागोनखौ जोङो गोख्रोङैनो नुहुरगासिनो दङ बा गोदान सरकार दानाय बेयावनो जोंनि रायजो राजाया गोसो गोथारै जानजि खाफ्रानानै दङ आरो दासिमबो। आलिया जेनेबा बे बारंगाबारिनिफ्राय जोंनि सिमलुगुरिसिम थांनाय आलि बेखायनो जों जेनेबा दा MLA आबौआबो दंमोन बिसोरो प्राय 10 बोसोर जानायावनो जोङो MLA जानाय समावनो जोङो जेनेबा बे आलिनि थाखाय थांबाय थादोंमोन बिराद खस्थ' जादोंमोन दा बिथांमोना नायासै मा खालामनो दा नै 20 बोसोरानो जाबाय नामा MLA आबौआ दा बेखायनो जोङो रायजो राजाया बाय सिन्था सरसा खालामनानै जेनेबा आरो जोंनि खाथिनिनो MLC दोङो बिथांनियावबो जों थांनानै बेफोरनि आलिनि बिखयनो बिराद माने सावरायदोंमोन माने खामानिखौ जोंनिया बिराद माने आलिफोरा बेकार न'निफ्रायनो जों बारंगाबारिसिम थांनाय आलिया थाबायनो नांगौ जायो जितियालागि बर'नि न'आथ' बै उनथिं माने गामियानो नङा गामियानो बिनिफ्राय नुहुरो अब्लाबो मा खालामनोसै जों दा गामिनि खाथिनि होननानै बिथांखौबो जोङो नारसिननोबो थायोमोन दा बिथाङा मावासै दा बेखायनो जोङो दा नै गामिनि जोंहा मोनसे समाज दङ ना माने माबा दङ
दा बे जोङो जेनेबा बिनिबाय खांनानै जेनेबा जों माने अन्थाइखौ गारनो सानबाय आरो गामिनि मुङा मामोन जोंनि गामिनि नामा कलबारि सिमलिगुरि गोलैयो आरो भिलेजआ माने रिबेलियन भिलेजआ दा बे हिसाबै जोङो दा बेखौ जोङो मावबाय जे खम 50 बोसोरसो जाबायलै बे आलिया जेनेबा अब्लाबो जेनेबा खामानिखौ मावाखै आरो जोंथ' नुदों एनरेगायावथ' बिराद खामानि जायो जायो माने लानांगौमोन दा बे हिसाबै दा जोंनिखौ नोंथांमोननि गामियाव जब कार्ड मावग्रा माने दोङो खामानि मावग्रा दङ जोंबो मावो बा दैज्लाङावथ' आरो माने आं बुंबायनो न'निफ्राय ओंखारबानो थाबायना थांनांगौ साइकेलजों दा बे हिसाबैनो जोङो बेखौ खस्थ' मोननानै जों दा निजेनो रायजोनि माबाखौनो जों सिन्था खालामनानै मावबाय आरो दा मा खालामगोन जों बिथांमोना फैबाबो जों जेनेबा गारिखौ हाबनो होआ आरो बिदि सानदों आरो जों